Theyte dakalni final draft 11 August 2020. Theyte dakalni final draft 11 August 2023. बेयाव जों नुलायबाय जे दरं उदालगुरि बे मोनसे सावा खेला जिखिनि सावा खेला जाबाय थादों बे सावा खेलाखौ जों मानिया गथ' गोरलै थगायनाय बायदि दैयाव सानस्रिनाय खेला गेलेनाय बायदि हाइड एन्ड सिक खालामनाय बायदि बिथांमोना जोंनो दरं आरो उदालगुरि नाम होनानै होबाय नाम बेखौ लानानै जोङो नैबे दरं आरो उदालगुरि नामनि जि मोनसे स्पेसिफिक जोङो गोदानै एमपि सिट बानायनो हादों बेखौ जों टटेलि रिजेक्ट खालामो बेखौ जों मानिया आरो कुनु बेला जों बेखौ जोङो गनायनो हाया थांनाय 11 आगस्ट 10 आगस्ट भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया थांनाय जुन दाननि 20 अक्ट'आव जि मोनसे डेलिमिटेशन प्रसेस भारतनि संबिजितनि 81(2) बिनि आधाराव लोकसभा दानायनि लोकसभा समष्टिखौ दाफिननायनि आरो 170(2) भारतनि संबिधाननि अनुच्छेद बायदि भारताव आसामनि लोकसभा आरो विधानसभा समष्टिखौ दाफिननायनि थाखाय मोनसे डेलिमिटेशन कमिशन फज'नाय जादोंमोन इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि गेजेरजों 20 तारिखआव जुन दाननि 20 तारिखआव बिथांमोनहा मोनसे ड्राफ्ट प्रप'जाल प्रसार खालामबाय फोसावबाय आरो बेखौ लानानै जुन दाननि 20 जुननिफ्राय जागायनानै जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन दल संगठनफ्रा राजनीतिक दोलोफ्रा बे इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि लोकसभा आरो विधानसभा दाफिननायनि जि मोनसे ड्राफ्ट प्रप'जाल बिनि सायाव गोबां अजद दैखांनानै बिनि सायाव जोङो धरना लाबाय आन्दोलन खालामबाय प्रटेस्ट खालामनायनि उनाव थांनाय जुलाइ दाननि 19 अक्ट' भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया गावसिनि ड्राफ्ट प्रप'जालनि सायाव मोनसे हियारिं लादोंमोन गुवाहाटीआव आरो हियारिं बायदियै जोङो जोंनि मोनथायखौ नागिरनानै इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि जि बिथांमोननि ड्राफ्ट प्रप'जालनि सायाव जोङो अजदखौ जों थोंजोङै बिथांमोननो हियारिंआव जों होदोंमोन आरो बिनि सिगां जों डिसि बा सोरबा इलेक्शन कमिशनार अफ इन्डियाखौ दिल्लीयाव थांनानै लोगो हमहैदोंमोन आरो लोगो हमनायनि उनाव थाङै ड्राफ्ट प्रप'जालाव जिखिनि बिथांमोना भारतनि संबिजितनि 81(2) अनुच्छेदनि बायदियै आरो 170 अनुच्छेदनि बायदियै पार्लियामेन्टारि कन्स्टिटिउन्सि आरो एसेम्बलि कन्स्टिटिउन्सिखौ जि दाफिननायनि जि प्रप'जालनि सायाव जि मोनसे बिथांमोना ड्राफ्ट प्रप'जाल होदोंमोन बे ड्राफ्ट प्रप'जालानो थांनाय नैबे 11 आगस्ट 2023 मायथाइयाव बिथांमोना जि फाइनाल मोनसे ड्राफ्ट प्रप'जाल खालामबाय बिनि सायाव जोंहा गोबां अजद दं आरो बेखौ लानानै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै बा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्वआव दैदेननायाव आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव थांनाय 24 जुन अक्ट'आव जों उदालगुरियाव मोनसे जोङो क'अर्डिनेशन कमिटि दादोंमोन गुबुन आफादखौ लानानै बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' आइजो अनसाय आफाद जोंनि हारिमु आफाद जोंनि बर्मन कसारि स्टुडेन्ट इउनियन राभा स्टुडेन्ट इउनियन हाजं स्टुडेन्ट इउनियन आरो गुबुन दोलोखौ लानानै जोङो जयै मोनसे जौथु भाबै मोनसे जोङो आफाद दादोंमोन जायखौ बुंदों उदालगुरि ओटस्पेसि डिमान्ड कमिटि क'अर्डिनेशन कमिटि आरो बे क'अर्डिनेशन कमिटिया जोङो खामानि मावनानै जोङो आसा खालामदोंमोन भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि खाथियाव जे जोंनि दाबिफोरखौ जोंनि दाबिया थोंजोंमोन बेयाव खुनु गोनो गोथो गैया भारतनि संबिजितनि आन्दाराव 244(a) नि आन्दाराव भारत संबिजितनि आन्दाराव 6 शेड्युल दाना होनाय जादों 2023 नि 10 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्ड खालामदों बेखौनो बेस खालामनानै 2020 नि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड खालामदों आरो बेवहाय रोखा लिरनाय दङ बेयाव खुनु गोनो गोथो गैया जे बिनि आन्दाराव थानाय जिखिनि एसेम्बलि सेगमेन्ट आरो एमपि सेगमेन्ट बे सेगमेन्टफ्रा उइदिन दा बिटिआर उइदिन दा बिटिसि बाउन्डारिनि सिङाव जानांगौ आरो बेखौ लानानै जोङो भारतनि संबिजितनि आधारखौ लानानै 331(1)(c) आरो 332(4), 5, 6 जि क्लजफोर दङ भारतनि संबिजितनि टटेल जों नायनानै नुबाय कमप्लिटलि बानायनो हानाय मोनसे प्रभिजन दङ आरो बेखौ लानानैनो जोङो रिप्रेजेन्ट खालामदोंमोन गुवाहाटीआव जेला हियारिं खालामो आरो हियारिंनि बेसिसाव जोङो आसा खालामदोंमोन निर्वाचन आयोगनि खाथियाव जाहाथे जोंनि आपातत गोबां संग्रामनि उनाव जों मोनसे जे बिटिसि बा बिटिआर मोनबाय बिनि गेजेरजों जोंनि राजखान्थि जोंनि थामोनथा जोंनि रांखान्थि
जोंनि राजखान्थि अधिकार, जोंनि सोलोंथाइनि अधिकार, जोंनि सामाजिक अधिकार, जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ हमथानो थाखाय जिहेतु बिटिएडि बानायनाय जाबाय, बिटिआर बानायनाय जाबाय, बिनि गेजेरजोंनो संबिधाननि मोनसे रक्षणाबेक्षण मोनगोन होननानै जों आसा खालामदोंमोन। खिन्थु थाङै थाङै दाखालि 11 आगस्ट 11 आगस्टआव जि मोनसे फाइनाल ड्राफ्ट फैबाय, थांनाय 20 जुनाव जि ड्राफ्ट प्रप'जलखौ होदोंमोन, बे ड्राफ्ट प्रप'जलनो आल्टिमेटलि बिनो फाइनाल जानानै फैबाय, कुनु मोनसे सेन्स गैया। दा बेनिखायनो जोङो नैबे दाखालि 11 आगस्टआव 11 आगस्टआव जि मोनसे फाइनाल ड्राफ्ट फैबाय, बिनि सायाव जोङो सेटिसफेक्सन जाया। जोङो कमप्लिटलि बे ड्राफ्टखौ जोङो रिजेक्ट खालामो आरो बिनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव माबाफोर मावनो गोनां, जुदि जोङो सांबिधानिक भाबै मावनो गोनां दंबा जों बेखौ मावनो थाखाय प्रस्तुत जानानै दङ। मोनसे बाथ्राखौ जों उल्लेख खालामनांगोन, जोंनि बर' माहारिनि थाखाय जि संग्राम, बड'लेण्ड संग्राम, बे बड'लेण्ड संग्रामा जोंनि राजखान्थि अधिकार, जोंनि सामाजिक अधिकार, जोंनि सोलोंथाइनि अधिकार, जोंनि हारिमु राव हारिमुखौ हमनायनि अधिकारखौ लानानैनो जों संग्राम खालामदोंमोन। थाङै थाङै जुदि जोङो संबिधानिक भाबै जोंनो बानायनाय जुदि जोंनि सेल्फ डिटारमिनेसन, बे बिटिएडिआनो जाया मानो, जोंनि दानि बिटिआरानो जाया मानो, बे जोंनि सेल्फ डिटारमिनेसनखौ जों जुदि जोंनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै, जोंनि एक्जिस्टेन्सखौ लानानै, जोङो बर' माहारिनि थैनाय थांनायखौ लानानै जुदि जोङो राजनितिक अधिकारखौनो मोनाबा जोंनि जायगायाव, जोङो बिटिएडि बा दानि बिटिआर सुक्ति खालामनानै मा लाब जागोन? बेनिखायनो आल्टिमेटलि जों बर'फोरखौ नैबे डेलिमिटेसन प्रसेसा मोनसे जिनिसाव सोनानै हरदों जे आल्टिमेटलि जों आरोबाव हयथ' मोनसे समाव जोंनि राजखान्थि अधिकारखौ लानानै हयथ' संग्राम खालामफिननो थाखाय जों बहाबा नङा बबेथि लाइन जोङो नारनानै हरगासिनो दं। नोंसोर बेयाव दा थासै आरो नोंसोर गोदान संग्राम खालामदों, सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय गोदान संग्राम खालामदों, बे बाथ्राखौ जोङो नारनो हरगासिनो दं। दा बेनिखायनो जोङो नैबे डेलिमिटेसन प्रसेसनि जि बुंदों, जे बिथांमोनहा बुंदों, बारे बारे बुंबाय थादों 2026आव रिडेलिमिटेसन जाफिनगोन एसेम्बलि सेगमेन्ट आरो लोकसभा सेगमेन्टआ। खिन्थु थाङै थाङै जोङो नुबाय 2001 सनाव जानो गोनां डिलिमिटेसना 1976नि उनाव फैयै फैयै 2000 दा बेसेबां जाखो? 2023 जाबाय। 2023 जाबाय। खै बोसोर जाखो? 2001निफ्राय मथा मथि 21-22 बोसोर जाबाय। गाबोन 2026आव जानो गोनां रिडेलिमिटेसना जे 2026आवनो जाथारगोन बहा लिरनाय दं। गतिके जों बे फैबाय थानाय 20-25 बोसोरखौ बेबायदिनो गारबावनांसिगोन नामा जों? दा बेनिखायनो जों नुदों जोङो खुनु सेफगार्ड गैया। बेराफारसेथिं जोङो बे डेलिमिटेसन प्रसेसआव जों मोनसे डिमान्डखौ खालामदोंमोन जे जोंनि एसेम्बलि सेगमेन्टफ्रा बिटिआर बाउन्डारिनि सिङाव जानांगौ। एसे एनै जाबाय, माखासे एरियाखौ गोदान सोना हरबाय। एमपि सिटफोरखौ जों बुंदोंमोन जाहैबाय उइदिन दा बिटिआर बाउन्डारिनि सिङाव जानांगौ। आरो बे जोंनि बाथ्रा, आं बाथ्रा बुंनाय नङा, बे बाथ्राया जाहैबाय भारतनि संबिजितनि 19 सोना होदों। दा बेखौनो जोंनिया कुइसना बेनो जे भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया मोनसे कन्स्टिटिउसनेल बडि, डेट इज एकेबारे लेजिटिमेटलि इट इज ए कन्स्टिटिउसनेल बडि, इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया। दा इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया कन्स्टिटिउसनेल प्रोविजनखौ लानानै रिडेलिमिटेसन खालामदों। हाउ कैन इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया कैन भायलेट द इंडियन कन्स्टिट्यूशनल प्रोविजन? दैट इज द मेन क्वेश्चन। बोरै भायलेसन खालामनो हायो? माबोरै भायलेसन खालामनो हायो? कन्स्टिट्यूशनलनि बडिनि मोनसे लेजिटिमेट थानाय मोनसे कन्स्टिट्यूशनल बडि, बे अट'नमि, बियो जेरै गोसो बिदि खालामनो हायो। बेनिखायनो जों सानदों जे मोनसे लेजिटिमेसि थानाय कन्स्टिट्यूशनल बडि इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया बायदि आफादा इलेक्शन कमिशनार इन्डियान कन्स्टिट्यूशननि जि प्रभिजनफोर दङ, जाय प्रभिजनफोरनि आन्दाराव जोंनो बिटिएडि दाना होदों, बिटिआर दाना होदों, बोरै बे बडिया बोरै इन्डियान कन्स्टिट्यूशननि प्रभिजनखौ भायलेसन खालामनो हायो? इट इज आवर क्वेश्चन। दा गतिके बेखौ लानानै जोङो फार्दार एसिभ खालामनांगोन, जोङो रायलायनांगोन, रायलायनानै जों बेखौ आरो फैबाय थानाय समाव बोरै लांनो हायो, जोंनि कन्स्टिट्यूशनल प्रभिजनखौ बोरै बेयाव सेक्युर्ड खालामनो हायो। आं दहायनो बुंदों, जोङो जुदि पलिटिकेलि सेक्युर्ड नङाबा जोंनि राव हारिमु थुनलाइ, जोंनि एक्जिस्टेन्स, जोंनि डिगनिटि, जोंनि आइडेन्टिटि, बे गासैबो जिनिसा गोमालांगोन। जोङो बेयाव जोंनि हा हुखौबो हमथानो हानाय नङा, जोंनि राव हारिमु थुनलाइखौबो हमथानो हानाय नङा, जेखौबो हमथानो हानाय नङा। मानो होनना बुङोबा बेयाव कन्स्टिट्यूशनल प्रभिजनखौ लानानै जोङो बेखौ लानानै संग्राम खालामदोंमोन, आरो बेखौनो जुदि बारे बारे भायलेसन जाबाय थायोबा जोंहा फुल कन्फिडेन्स दङ इन्डियान पार्लियामेन्टारि डेम'क्रेसिनि सायाव, इन्डियान कन्स्टिट्यूशननि सायाव, इन्डियान पार्लियामेन्टारि डेम'क्रेसिनि सायाव। जुदि बेयाव थानाय सिटिजेना जुदि कन्स्टिट्यूशनल प्रभिजनखौ लानानै जों जुदि इफ वी आर हियार फिलिं इनसिक्योर इन दिस एरिया, होमबाथ' जोङो भारतनि
जि संसदीय गणतन्त्र पार्लियामेन्टारि डेमक्रेसि बिनि सायावबो जों कनफिडेन्ट थाहैनाय नङा होमबा जोंखौ सिकिउर खालामाखै दा बेनिखायनो फार्दार जोङो जुदि माबा मोनसे मावनांगौ जायोबा जों रायलायनानै बेखौ थिग खालामनाय जागोन बेखौनो बे जोंनि खुद्रिनाय जोंनि रिएक्सनखौ जों होनो थाखायनो दिनै बेहाय जोङो थांनाय 11 आगस्टआव इलेक्सन कमिशनारनि जे मोनसे रिडिलिमिटेशननि फाइनाल ड्राफ्ट बे ड्राफ्टनि सायाव जों अजद होनोनो दिनै बे माबा नोंथांमोनखौ लिंनानै जों नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजानो बे बाथ्राखौ मिन्थिहोनो नागिरदों जों नुबाय डेफिनेटलि बेवहाय मोनसे जिनिसा फैगोन जे बेवहाय कन्स्टिटिउसनेल बडि आं दहाय बुंदों इलेक्सन कमिशनार बडिया मोनसे कन्स्टिटिउसनेल बडिखा बिनि सायाव चेलेन्ज खालामनांगौआथ' कन्स्टिटिउसनेल जागोन बेराफारसेथिं बेयावदि जिखिनि प्रभिजनफोर दङ बे प्रभिजनफ्रा जे भायलेसन जागोन आं दहाय बुंदों 81 आर्टिकल 2 बिनि आन्दाराव एमपिसि दा डिलिमिटेसन जादों 172 बिनि आन्दाराव एसेम्बलि सेगमेन्टआ डिलिमिटेसन जादों इट इज डाइरेक्ट भायलेसन बेयाव जिखिनि प्रभिजन दं बेयाव बे मथेथ' बिसोर फल' आप खालामाखै दे आर नट फलोइं आप एबाउट दि प्रभिजन अफ दि इन्डियान कन्स्टिटिउसन अन द अदर हैंड 244 आर्टिकल ए बिनि आन्दाराव 6 शेड्यूल बानायनाय जाबाय 6 शेड्यूल भायलेसन 331C टोटली भायलेसन 234, 5, 6 प्रोविजन टोटली भायलेसन ते गतिके कन्स्टिट्यूशनल भायलेसनखौ लानानै जों मा खालामनो हायो लिगेल साइडआव बे बाथ्राखौ जों सानबाय थानाय जायगायाव बेखौ रायलायदों आरो रायलायनायनि गेजेरजों जुदि माबा मोनसे खालामनांगौ जायोबा इलेक्सन कमिशनार अफ इन्डियानि एगेन्स्टआव जोङो बे प्रभिजनफोरखौ लानानै इन्डियान कन्स्टिट्यूशननि जि प्रभिजन आर्टिकलनि प्रभिजन बेखौ लानानै हयथ' PLTL होनायनि बाथ्राखौ जों सानबाय थादों मा जाहैयो बे उननि बाथ्रासै जों रायलायबाय थानाय जादों जायखिजादोला बे नोंथांमोननि गेजेरजोंनो जों मोनसे बाथ्राखौ मिथिहोनो लुबैदों जे फाइनाल ड्राफ्टआव जि फैदों सिगाङाव बुंदोंमोन 2008आव जेब्ला ड्राफ्ट प्रपोजल फैदोंमोन 2008नि ड्राफ्ट प्रपोजलाव उदालगुरि एसपिसि कम्प्राइजिं द रिमेनिं पार्ट अफ द BTAD LSC थांनाय दाख्लै फैबाय जे 2022नि माबायाव फैबाय दरं फैलायबाय दरंनि उनाव जेला जोङो आन्दोलन खालामो आन्दोलननि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ खोनाबाय आसाम सरकारा केबिनेट डिसिसन लादों माने भैरबकुन्द समस्ति थैथे दाखालिनि फाइनाल ड्राफ्ट 11 आगस्ट 2023 बेयाव जों नुलायबाय जे दरं उदालगुरि बे मोनसे सावा खेला जिखिनि सावा खेला जाबाय थादों बे सावा खेलाखौ जों मानिया जोंनि डिमान्डआ जाहैबाय नमेनक्लेचारजों नङा जों उदालगुरिखौथ' नांखागौआनो कारन उदालगुरिया BTADनि सिङाव थानाय मोनसे रिजन बेखौ लानानै आरो कन्स्टिट्यूशनल प्रभिजना बुंदों बेयाव पपुलेशन पेटार्नआ मिलायोबा मोननै लोकसभा समष्टि जानो हायो क'क्राझारखौ बानायबाय बानायखांनायनि उनाव जिखिनि रिमेनिं पार्ट दङ बे रिमेनिं पार्टखौ लानानै जोंनो उदालगुरि नामनि मोनसे लोकसभा समष्टि जानांगौ बेनि जोंनि मोनसे स्टेन्डिं डिमान्ड खिन्थु थाङै थाङै बिथांमोना जोंखौ माबा खालामनो थाखाय मा होनना बुङो गथ' गोरलै थगायनाय बायदि दैयाव सानस्रिनाय खेला गेलेनाय बायदि हाइड एन्ड सिक खालामनाय बायदि बिथांमोना जोंनो दरं आरो उदालगुरि नाम होनानै होबाय नामजों जोंहा गिदिर खोथा नङा जोंनो हायोबा उदालगुरिखौ हो आरो हायाबा जोंनो नाङा खिन्थु जोंनि डिमान्डआ जाहैबाय जोङो माबायाव बिटिआरनि सिङाव मोननै लोकसभा नांगौ आरो बे जोंनि स्टेन्ड डिमान्ड आरो दिनैसिमबो जों बेयावनो दंबाय थायो बेखौ लानानै जोङो नैबे दरं आरो उदालगुरि नामनि जि मोनसे स्पेसि जोङो गोदानै एमपि सिट बानायनो हादों बेखौ जों टटेलि रिजेक्ट खालामो बेखौ जों मानिया आरो कुनु बेला जों बेखौ जोङो गनायनो हाया दा बेनिखायनो जोंनि अजदआ बेखिनियानो बिसायख'थिया एबा जितु फाइनाल ड्राफ्टखौ होबाय नोंसोरनि माबाफोर सानदों फिथाइआथ' देख जोंनि रायजो राजायाथ' मोजां मोनखायाखै कारन कन्स्टिट्यूशन मोनसे बडि एखेबारे लिगेल साइडआव नायोबा माबाया इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया मोनसे कन्स्टिट्यूशनल बडि जेरै मोनसे इउनिभार्सिटिखौ सालायनो थाखाय मोनसे सासे भिसि थायो बेयावबो चिफ इलेक्शन कमिशनार दङ बिनि आन्दाराव मोनसे अट'नमि बडि बियो दा अट'नमि बडियाव मोनसे जिनिसखौ जों नुदों नोजोर होदों सिङाव सायाव फकास खालाम जायाखै खिन्थु मोनसे जिनिसा रोखा जे इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया जुदि गावसोरनि माबा बायदि अथरिटि बायदि जुदि बिसोर इन्डिपेन्डेन्टलि खामानि मावनो हायोमोनबा बे जाफुंगोन जोंनि डिमान्डआ जाफुंगोन बेयाव बहाबा नङा बहाबा राजनितिक षड्यन्त्र दङ बेयाव पलिटिकेल इन्टारभेनसन दङ जों बेखौ हमनो हादों पलिटिकेल इन्टारभेनसना दंथारो कंग्रेस थायोबा कंग्रेसआबो खालामो बिजेपि थायोबा बिजेपिखौ खालामो सोरबाबो खालामो दा बेनिखायनो पलिटिकेल इन्टारभेनसनखौ जेलासिम इन्डियान डेमक्रेसियाव पार्लियामेन्टारि डेमक्रेसियाव बे पलिटिकेल इन्टारभेनसना जागोन कुनु बेला जोंनि सिटिजेनफ्रा जों राइट लेजिटिमेसिखौ लानानै जों जास्टिफिकेसन मोननाय नङा दा बेनिखायनो जों लुगैजायो जे बेयाव पलिटिकेल इन्टारभेनसना टटेलि बिनिफ्राय गोजान जानांगौ आरो इलेक्शन कमिशनार अफ इन्डियाखौ सललि गावसिनि जि रेसपन्सिबिलिटिखौ जों सल्जार खालामनाय बिथांमोना खालामनांगौ बेराफारसेथिं बेखौ लानानै बयबो मिथिबाय
जे बेयाव बहाबा नङा बहाबा राजनीति षड्यन्त्र दङ आरो सोर खालामदों बेखौ रायजो राजाया जोङो मिथियो दाथ' जाम्बा जाम्बि न'आव रायजो राजाया मिथिजोबो दा बेनिखायनो फैबाय थानाय इलेक्सनाव हयथ' जायफ्रा खालामदों बिसोरनो रायजो राजाया भट होनांगौआ एसे कठिनानो जागोन थारमाने बे एकदम रोखा जानानै दं एकदम रोखा दाथ' रुलिं क्लिकआ आसामाव सोरबा सोरबा जानानै दङ दिल्लीयाव सोरबा जानानै दङ माबा पार्लामेन्टाराव जोंनि आसामिसजोंबो बेलेग बेलेग गुबुन राजनीति दोलोफ्रा जानानै दङ हयथ' बिसोरनि सायावनो रायजो राजाफोरनि फेदाबा दङ आरो निस्सय फैबाय थानाय बोथोराव हयथ' रायजो राजाया बिनि फिथाइखौ होगोन होननानै सानो फैबाय थानाय फर्टकामिं इलेक्सनाव बिनि फिथाइखौ बिथांमोना मोनगोन होननानै जोङो आसा थिदों आरो चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन